Assam Youth League Under 13 आव गेलेनो बड'फा एफसीनि ट्रायल डिमाकुसिनि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव बड'फा एफसीनि ट्रायल दुलाराय बर' फरायसा आफादा गेरेमसा माहारि दानाय बड'फानि सिमांखौ मोगथां महर मोनहोनो हाबा मावबोनायखौ नुनो मोननाय जादों आरो दिनै बड'फा एफसीआ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव 13 बोसोर बैसो सिंनि रोंगौथि गोनां जोलुर गेलेगिरिफोरखौ सायख'दों। बड'फा एफसीनि ट्रायलाव गुबुन गुबुन जिल्लानि सा 90निबो बांसिन जोलुर गेलेगिरि फरायसाफोरा बाहागो लायो। सायख'जानाय गेलेगिरिफोरखौ जानो गोनां आसाम युथ लीग अंडर 13 आव गेलेहोनो थियारि बड'फा एफसीआ गेलेगिरिफोरनिफ्राय थाइसेबो रांखेन्दा लायाब्लासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा दैदेनगोन बड'फा एफसीखौ। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गेजेराव मुंदांखा जोलुर गेलेगिरि जेरै हलिचरन नार्जारी, दुर्गा बर' आरो अपुर्णा नार्जारीमोन बायदि रोजा रोजा जोलुर गेलेगिरि सोरजिनायनि थांखि लादों। फरायसा आफादा गेदेरथार मिशन आरो भिजनखौ लानानै जि थांनाय 2024 मायथाइयाव जे बड'फा एफसी होननाय मोनसे एफसीखौ दानानै लानाय जादोंमोन। दा बिनि ट्रायलखौ थांनाय बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लायाव लानाय जादोंमोन। देग्लाय फैयै फैयै उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि नैबेयाव जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव बे समाव ट्रायलनि हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। दिनैनि बे ट्रायलाव गासै आसाम नाङै 100नि खाथियाव फरायसाफ्रा बे समाव बाहागो लाफैनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना बे समाव नैबे फोथाराव गोबां बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायफोरखौ लाबोनानै बे समाव ट्रायलाव बाहागो लानानै बाहागो लाहोफैदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे बिराद मोनसे मेसेज। बेयो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिशन आरो भिजन बे जाफुंसारनायनि मोनसे लामायाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा 2024 मायथाइयाव बड'फा एफसीखौ दाखांनायनि उनाव थांनाय 2025 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय आसामनि जानानै 8 जननि जानानै जोङो बाहागो लादोंमोन आसाम लीगआव। दा बेबायदि हिसाबै देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा एफसीनिफ्राय गासै 2 फरायसाफ्रा बे समाव चिरां जिल्ला आरो जरहाट जिल्लानिफ्राय दायो अल इन्डिया फुटबल फेडारेशनाव सायख'जानाय जादों आरो फैबाय थानाय समाव आरोबाव जोंनि गेजेराव रोजा रोजा हलिचरन, रोजा रोजा दुर्गा बर' आरो रोजा रोजा अपुर्णा नार्जारीमोन बायदि आरो गोबां गेलेगिरिफोर बायदि आरो फैबाय थानाय समाव जे बर' हारिनिफ्राय बड'फा एफसीनि गेजेरजों बियो मोनसे गेलेगिरिफ्रा ओंखारगोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायनाय दङ। दा दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ मिशनखौ बिथा खालामनानै जे फरायसाफोरखौ गावनि जि बेसेन गोसाथार समखौ जाहाथे फरायसाफ्रा आखायाव स्मार्टफन लानानै जे जोंनि गथ'फ्रा नों गेम गेलेनानै समखौ नस्थ' खालामा आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामना जाहाथे जोंनि गथ'फ्रा जाहाथे फरायनांगौ समफ्राव जाहाथे नोङो गाज्रि समाजारि जि थासारि बेयाव जाहाथे लोब्बा लानानै थाया। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो अंडर 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंबाय थानाय जादों आरो बे अंडर 13आव जि फरायसाफ्रानो एक्सेलेन्ट गेलेबोनानै जि गावनि हाथिखौ दिन्थिदों, एबिलिटिसफोरखौ देखायदों, श' खालामदों, बै फरायसाफोरखौनो नैबे ट्रायलनि गेजेरजों जोङो सायख'नानै फैबाय थानाय समाव जों आसामाव गेलेहोनो थाखाय बेबस्था लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोबोद फोथायनाय दङ। थांनाय बोसोराव 2 फरायसाफ्रा जिबायदि अल इन्डिया फुटबल फेडारेशनाव नोङो सायख'जादों, बेबायदिनो फैबाय थानाय बोसोराव जाहाथे 10 जननिफ्राय बांसिन बर' गथ'फ्रा बड'फा एफसीनि गेजेरजों जे अल इन्डिया फुटबल फेडारेशनाव सायख'जागोन बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोथायनाय दं। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि थांनाय